nai tongnai takuk tai bukuk songno han hayang hamba yafaro tini o diboni jorao dabo diboni already dibor majarang tongka noro nugi mankhana ani ukrogo tiai seprok kha dolajak tei jolelajak tamni ke salburi salbang thangka je DDMC college ni tipra sorok rongsrung tongnai rok bujagoi je justice mayani bagai phali chengke khorsa TISF ni khorsa adong bai kok salainai nai gai anbuskango noro nugi mankhana takuk sajora bo eke kok salainai na do gai takuk nung tini o je fungisimi lahar ka solaimani butui jora butui অবস্থা তো তিনি দাও দিব जों नरक जतन साइमाखना जे उसकांगो 6 तारिखो चिनि स्टुडेन्ट 7 जना दसरदेव मेमोरियल कलेजाव बुजाकमानि आमनतै जों पुलिसनि थानि थांगा आइननि थानि थांगा जों गोबांमा जागाव थांमानि यागुल सोंबावनो सागा जे नरकाबन बागै स्टेप नाहारदि हाइफन बर स्टेप नाहारलिया गाय जों लामा कासना बाय दं जायदिनि थांगा जखन मिया चिनि उसकां जों थांगा आंबो दंगो आबो थांपुरबा स्टुडेन्ट सगार बेराय दंगो पाइपति लाथाति बेरलाय दंगो तारपरे ताबु उनकंखा चिनि मिया जे गार्जेन हिसाबै चिनि अरनि चेयारमेन जे ब्लक प्रेसिडेन्ट सब जोनाल चेयारमेन जोनाल चेयारमेन जों थांमानि बरना फानसे प्रिन्सिपाल रुमा बर बुना नाय आंगे अमा हाय जे कान्दों तमनि कलेजाव कायसे शिक्षा प्रतिष्ठानो जे कायसे परिमाण रोंनगो जाते आंथिं तमनि अमतो बेलेनो साया कारण रोंनगो हंगे जतन परिमाण जतन हाइमानो अमो जतन बागिन समजा जों दर केमनो कोनो ता फायदि होइसे जेहेतु कलेज से DDMC कलेज दसरदेव मेमोरियल कलेज आमतो चिन बरनि कलेज नि मुगैसे दिनै हाइफानो से बर कान्थे खायतमनि जोंनो बेलेन्स जाजागिया आउन बागिनो जस्टिस मायांगै कोन लामा मायांगै चिनि जे दस मेमोरियल कलेज पढनायरो बर अ जागा बाय आश्रमबारि बासायबारियाव बर लामा कासलायखे ओंखाय दाबो जरातै बबा हाय जे प्रशासन रंनि बिसिंतै बबा हाय कक सबायजा प्रशासन रबाय तो जों ककनो सालाय दङ बर बंनि जे मानसा खलाय दङ ताबो जराते खरननो एरेस्ट खायजाका तिनि और प्रोटेस्ट खायमानि परे ताबो बर स्टुडेन्टस रंनायो जे जाते ADM बा DM फान हायतुं फायाखै बंनि जे सेफ्टी कारण अमतो सालसानि बेपारि अमतो आगिबो अन्ति हाय इन्सिडेन्ट नखा सो बर कामनो नायो जाते जतन सेफ्टी के परिमाण थुं जतन कलेज तंगजाखाय दंथुं सिन बर तो केबो कुनार हामिबो खाया सो आबनो नायो जों जाते बंनि सेफ्टी नि मेटार बंनो बदे सेफ्टी रिमान जों आबनो कामगाय DM ADM बाय कक सावै कारण जों तलानि जे तला स्तरनि अफिसार बाय कक सामानि कुन आमनि सल्युशन नखरिया आमन बागै जों दाबो करन याव डिस्ट्रिक्टनि कटर दङ DM जों बबायनो कक सासनाय डाइरेक्ट जुदि म हायरो नरक अलरेडी खालक मालंमा तिनि जाति प्राय सालबारक लाई दङ ओंखाय दा जुदि म हायके सल्युशन माहिके ताम खानाय थिनां दङ बुसखांसो जों सल्युशन नि बागै जों नायनाय जुदि ताबुक सल्युशन मायांगै सिनि सिनियर्स लिडार्स दङ जों बर कक सानाय कारण जों तो जेहेतु कायसे मथानि विंग्स सो जों सिनियर रंनि एडभाइस बो जों नांगौ कारण जेरक बाय सिमिनो जों जतो किसु तो जों खायगला कारण अकरक तंगाखै जों टेब एडभाइस ने जों अकरक बाय कक सालाय जों खाय बुसखां स्टेबल नाय दंगाय ताखुतै भुकसंनो जतन हाय हामबाया फरो नरक नाय दंनि सयाखारि तेबो जों सारिक जरातै तामुंनो जों फनोबै दंनाय हामबाय